ये तो गलत बात है, इतना खराब शक्ल है। नहीं ऐसा छपा रहे। मणिपुर में हमको पूरा न्यूज में दे रहे। नहीं, अरे अभी तो हमको तो पागल हो गया। आपको तो देखिए इतना अच्छा लगा हमको। आप कहाँ से बोलिए? हम तो मणिपुर से हम बात श्री लक्ष्मी फुजा नामै दा जोंनि माने नोगोरफोरा फालिनाय खोब मोजां मोनो आरो दा जाहाथे बयबो नैबे फुजायाव बयबो लैहोर फैनानै जाहाथे बयबो माने लक्ष्मीनि नामै माने बयबो फुरथि खालामफैयो बेखौनो आं माने रायजो राजाखौ खावलायहरनाय थाबाय। दे सालथे मा बुंगोन दायो? फुजायाथ' एबार मोजाङानो जादों। लैहोर बयबो फैना नायफैबानो जाबाय। आच्छा होमबासो नोलोबारिया एकदम गाजा गोमजा खुंलांनाय बायदि जागोन नङा होमबा? এবছৰ কেনেকুৱা লাগিছে আপোনাৰ? মানে বতৰটো চাই প্লেছটো বহুত কষ্ট দিলে, হয় তথাপিতো বতৰ আজি ভাল আমি ভাল হ'ব বুলি আশা কৰিছোঁ। আচ্ছা আপোনাৰ মানে মাটি উঠি থকা হৈছে। আচ্ছা এইটো আমি ভাবিছোঁ আজি নিশা বৰষুণটো নাহে। दिनै जोंनि नोलोबारि हालामाव दिनैनिफ्राय जागायनो गोनां लोक्षि फुजानि बागै आं मा बुंनो मा फोलानो नोंथांमोना मिथिदों। दिनैसिम अखा हाबाय दंमोन, नाथाय अकस्मात ओरैबायदि सान्दुं दुंदों गोसा, माने जोंनि बे कमिटिनि मानसिफोरनि गोसोनि साननाय हनाय गासैखौबो फुरथि खालामना होदों। मानोना फुजाया मोजाङै जामारगोन, बे फुजाया गाजा गोमजायै जागोन आं आसा खालामदों। बिराद गिदिर गिदिर मिना बाजार फैदों, मेला फैदों, लोगोसे देग्लाय बे दखानफोरखौ बिराद डेक'रेसन माने टेन्ट लाबोनानै साजायनानै होनाय जादों। हेलौ लोगोफोर, बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै नैबे आङो बयखौबो नैबे नोलोबारिनिफ्रायनो आङो गासिखौबो आंनि अननाय आरो सिबिनाय जासिहरलायबाय। गिबियावनो लोक्षि फुजानि बयनिसिमबो आरो खेबसेबाव अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय। आङो दायो दंखायो नैबे जा नोलोबारियावहाय। नोलोबारियावहाय जोंहा गाबोननिफ्राय माने दा मोनानिफ्राय फुजा जानो थांबाय दङ। बे जाहैबाय लोक्षि फुजा। जोंना बेवहाय बोसोरै माने ओरैबायदि माने फुजा जायो, बिराद गिदिर आरो देग्लाय खिन्थु माबायदि जागोन आं मिथिया। थेवब्लाबो माने माखासे आङो गेलेग्रा बा माखासे बिदिनो मा होनो बेखौहाय सार्केस बा मा जेनेबा गथ'फोरनि गेलेग्रा बा खेला दुला आरो लोगोसे बेयावनो सोरखि खेला गेलेनाय बायदिसिना आरोना। आरो बेयाव सानबेसे लाखिनाय जागोन आरो बेयावहाय आरो मा खेला गेलेनो मोनगोन गथ'फोरा आरो गेदेरफोरनि थाखायबो मा मोनगोन बेखौबो आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय दिन्थिलांबाय थानोसै। नोंथांमोना नैबे आंनि दिनैनि गोदान भिडिअ'आवबो जोबजासे नायलांदो। आरो लोगोसेनो आङो दायो ओरैजाय थांनानै माखासे दिन्थिखांनायनि उनावहाय कमिटिफोरखौ लोगो हमनानै आङो कमिटिफोरजोंबो रायलायगोन। बिथांमोनहा एबारनि फुजायाव माबायदि माने डेक'रेसन खालामगोन आरो बेजों लोगोसे आरो बिथांमोनहा मा गोदान आइटेम लाबोदों आरो बेजों लोगोसेनो आरो माखासे माबायदि आपडेट बिथांमोननि सायाव नङा होमबा? बिथांमोनहा बे फुजाखौ लानानै माबायदि एबार जागोन बेखौ एसे दिन्थिलांबाय थानोसै आङो। फार्स्ट टाइम आङो ओरैजाय दिन्थिलांगोन नैबे ओरैयावहाय माखासे सार्केस ना मा होनो बेखौ सार्केस बानायबाय दङ। मेना बाजार ना, आं बेखौ फार्स्ट टाइम दिन्थिग्रोनोसै। बिनि उनावहाय आङो ओरैजाय फुजा मन्दपखौबो थांगोन। ओमफ्राय आरो बेवहाय माखासे कमिटि मानसिफोरजों आं माने रायलायगोन आरोखि बिथांमोना मा बुङो बेखौबो आं नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानो नाजानोसै। नैबेयाव जाहैबाय एबार माने बे मेला बाजारखौहाय नैबे सिङाव लानाय जादों आरो बे जाहैबाय नैबे लामा, ओमफ्राय नैबे थांनाय लामा आरोना। बेयाव जाहैबाय जोंहा दुसनि हटेल, बेहाबो गोदान बानायदों दायो। माने फुजा जाहैबाय नालाय गोबांथ' मानसि जागोन बेजों लोगोसेनो। ओमफ्राय ओरैजाय नैबे सिङावहाय आं एसे हाबनानै दिन्थिनो आरो नै बिथांमोना मावनाय बिराद मुखुब माने बानायबायसो दङ। ओरैजाय नै बानायबाय दं आरोखि ना। नोंथांमोना मथथे दा गाबोननिफ्राय नुनो मोनगोन बा इयाव गेलेनो मोनगोन आरोखि। दासो रेडि बानायबाय दङ। ओरैजाय नै एसे दिन्थिनोसै नङा होमबा नोंथांमोनहा? आं ओरैजाय एसे रायलायनि र'। आं नैबे बायद'जों एसे रायलायनो। इसोर माने बानायबाय दं आरोखि। नै नुबाय दा? आपका रूम में रखा है मैंने, फेंका नहीं। दीदी आप लोग कहाँ से? ये तो गलत बात है, इतना खराब शक्ल है। नहीं ऐसा छपा रहे। मणिपुर में हमको पूरा न्यूज में दे रहे। नहीं, अरे अभी तो हमको तो पागल हो गया। आपको तो देखिए इतना अच्छा लगा हमको। आप कहाँ से बोलिए? हम तो मणिपुर से। हम भाषा इतना मालूम नहीं है। भाषा अभी तो और क्या बात कर रहे रे बाबा? हम मणिपुर से ऐसा है क्या? कब आया यहाँ आप? कल कितना दिन तक? खुदा कितना दिन है मेला? 4 दिन बोला ना। 4 दिन। अच्छा मालिक किधर है? इधर। अच्छा इधर है ना, सुषमा अल्लाह दोनों मालिक। अच्छा
नमस्ते मालिक जी, थोड़ा बात करेगा आप लोग का साथ। नमस्ते। आप लोग कहाँ से, थोड़ा ये बताइए। बंदरदुआ। आप लोग का इधर क्या क्या होगा खेलने के लिए, यहाँ पे है देखने के लिए? चक्री है और उसके बाद ड्रैगन ट्रेन है। अच्छा। बच्चा के लिए जंपिंग है। अच्छा मिक्की माउस है। अच्छा। छोटा छोटा बच्चा के लिए जो है ना किरकिरिया है। और विभिन्न प्रकार का दुकान सेलिंग स्टोर है। खाने पीने का जो है ना तरह तरह का जो है ना अच्छा। बाहर से आया हुआ जो है ना चाट दुकान है। यही सब आइटम है ना। बारी बतौर खराब होने के कारण से जो है ना और आइटम नहीं आ सका है। 2-3 आइटम जो है ना वहीं रख दिया है। कब से शुरू होगा आप लोग का ये ये? आज शाम से शुरू हो जाएगा। कितना दिन के लिए? ये 3 दिन के लिए। एक दिन मेला बढ़ा है सुना है। अच्छा अच्छा। 6 तारीख से चालू होने वाला था। 9 तारीख 9 तारीख तक ना। अच्छा ठीक है, बढ़िया। आं बिथांमोनजों रायलायबाय, बे जाहैबाय माने दा मोनानिफ्राय जागासिगोन नुबायनानै बे माने एकदम माने खालामबाय दं आरोखि ना, रेडि जाथ'वाखै। माने लगभग बे माने दाहायनि गेजेराव जागोन। नोंथांमोना माने फैदो, फैनानै गेलेफैदो बा एसे नायफैदो आरोखि। फैबाय आं दायो ओरै मोनसे लामाखैजाय, इयाव माने दायो एसे दै जानायखाय हा गारबाय दं ओरैजाय। बे जाहैबाय मेन लामाया। ओरैजाय माने दखाना अपेनिं जाबायानो खोमा नै। मानसिया दखाना अपेनिं जाबाय नामा? दखाना अपेनिं जाबायानो? मा मा मोनगोन नोंसोरनावलाय? हा? मा मा मोनगोन? चावमिन, ओमफ्राय फिथा, साहा पुरि गासिबो मोनगोन ना? आच्छा। ओरैजाय माने बर' रोङा? কি পোৱা যাব? আৰু অপিনিং হ'ল না নাই? হৈ গ'ল? ঠিক আছে, মই কালি টেষ্টিং কৰিব আহিম দেই। ओमफ्राय बिसोरनाथ' अपेनिं जाबाय, नै ओरैजाय माने दासो बानायबाय दङ। ओमफ्राय ओरैजायथ' माने सोरबा सोरबा जाबायानो खोमा। बिनि दखान मालिका सोरलै? काहा गया दुकानी? वाव, माथो रेडि जाबाय नों? माथो बिनानाव इसा? सोर बिनि माबाया मालिका सोर? नोंना? ओइ नों रोंनो जानोलै, नाय रोंमारदों? ओरैजाय आंनो ओरैजाय जानायखौसो एसे रायलायनोसै। थावनानै थावाखै? गोथावथार। औ मोजां जादों। आच्छा, मालाबा बिनि दखान होनायाव नों मालाबा मोनजाफेरबायमोन ना? मोनो, गामियाव होनायाव एफा एनै मोनजादों। मोनजादों। फुजानि नामाव फैबाय। औ लोगो लोगो एखेबारे जाफैबाय। आच्छा, फुजानि नामै गोथावसिन जादोंना एसे बोरैबा जादों? माबाया दा बानायनाया एसे फुजा नालाय एसे साबसिन जादों। आच्छा, ओमफ्राय नोङो दा जेनेबा बे फुजानि बेलायावहाय जेनेबा रायजोफोरखौ मा मेसेज होनो सानो नों बे देग्लायनि फुजाखौ? श्री श्री लोक्षि फुजानि नामै दा जोंनि माने नोगोरफोरा फालिनो खोब मोजां मोनो। आरो दा जाहाथे बयबो नैबे फुजायाव बयबो लैहोर लैहोर फैनानै जाहाथे बयबो माने लोक्षिनि नामै माने बयबो फुरथि खालामफैयो। बेखौनो आं माने रायजो राजाखौ खावलायहरनाय थाबाय। दे सालथे मा बुंगोन दायो? फुजायाथ' एबार मोजाङानो जादों। लैहोर लैहोर बयबो फैनानै नायफैबानो जाबाय। आच्छा। होमबासो नोगोरबारिया एकदम गाजा गोमजा खुंलांनाय बायदि जागोन नङा होमबा? होमबा नोंसोरो दिनैहाय माने बे दखाननि अपेनारसो होनांसिगोन, माने जाजेन गिबिखौ अपेनार होनो ना? औ, अपेनार आरो ना। माबाफोर फ्रि होदोंना बियो दखानिया जाजेननायनि? होथ'वाखै? होगोन नामाथाय? बिथ'नायबो जायाखै ना? थिग আছে, दायो दखानजों एसे रायलायगोन र'। दखाननि उनावहाय नै मा माथो बिनाव कास्टमारानो कास्टमारलै। सिलामा सिनाय नालाय ना? ओइ फंबाय, मा मा मोननाय जादों एसे खिन्थिदो नोंसोरनाव। चावमिन मोनगोन, फ्राइड राइस मोनगोन, ओमफ्राय माबा पुरि मोनगोन, गासिबो मोनजोबो। ओमफ्राय जेनेबा नों जाग्राफोरखौ मा खावलायहरनो सानो? नोंनाव जाफैनांगौ ना जाफैना एसे खिन्थिहरदो। जाफैनांगौ। दामफोरखौ एसे खमायनाय जागोन ना जाया? अफार होगोन ना? 10 थाखा अफार। आच्छा, नानि मा बुङो? नानि खोन्थाहरदो नोङो। गोथावथाव ना? नै मानसियाथ' सावनायाव बेस्थ'। खालामग्राया 10 थाखा अफार दै। आच्छा, 10 खालामनाया 10 थाखा अफार हरबावसै ना? फंबाया ओरैबायदि होबाय माने आंनि थाखाय अफार नै स्पेसियेलि नै। बे मा? पुरि। इमान फिसा फिसा? गबसोनाय बायदि। आच्छा, आं एबार ओरैजाय थांसैलाय। ओरैबोथ' अपेनिं जाबाय, बे दखाना सोरनिथाय? सोबखौबो माने दिन्थिबाथ' गोलाव जागोन आङो, ओंखायनो जाखिनि हानाय। मा नोंसोर अपेनिं खालामबायानो? मा बायखो? चकलेट? वाह, बोरै दखानियालाय? वाह, আচ্ছা আচ্ছা, অপিনিয়ন হলে তোমার? হলে? ওয়াও ওয়াও ওয়াও,
आं एबारजों थांनि माखासे आङो कमिटिफोरखौहाय लोगो हमनो नाजानि ओमफ्राय नैबेयावहायथ' माने मा जाहैबाय एसे बे जाहैबाय NLP फास्ट फुड वाव बेनावथ' मा मोननाय जागोनथाय जायगाखौ नायनानै एसे माने डेक'रेसन खालामनाय जादोंहाय बिथांमोनहा एसे आं रायज्लायनो नागिरदों দাদা আপুনি মানে ক'ৰ পৰা আহিছে অলপ কৈ দিয়ক লখিমপুৰ আপোনাৰ ইয়াত কি পোৱা যাব হা হা জিলাপি আৰু মালপোৱা আচ্ছা চাওমিন মানে কিমান টাইমৰ পৰা কিমানলৈকে আপোনাৰ সময় ৰেখা আচ্ছা ঠিক আছে आं दा थांनि कमिटिफोरजों एसे रायलायनोसै आङो जायगाखौथ' आङो एसे दिन्थिबाय गेटआ बेनो जाहैबाय नालाय जोंना बोसोरै बेयावनो लोखि फुजाखौ फाथिनाय जायो देग्लायबो माने बेयावनो लानाय जाबाय खिन्थु मा जाहैबाय सोरबा अपेनिं खालामबाय माने खिन्थु आं बुंनाया नैबेसो माने मा जाहैबाय अखानि थाखाय माखासे जाबायदि जानांगौ बेफोरबायदिया जायाबो जानो हागौ ओंखायनो आं दायो कमिटिफोरजों एसे रायलायनि माने ओरैजाय एसे हाब्रु जादों नालाय ओंखायनो दा बेखौहाय एसे हाब्रुखौ खोबनो थाखाय माने हा बाला गारनाय जादों आरो माने मा जाहैबाय अखाया ओरैबायदि लेथ्रा खालामसिगोन माने फ्राय जाबायमोन थेवब्लाबो माने अखानि थाखाय बिदि जाहैबाय आरो চন্দল দা এবছৰ কেনেকুৱা লাগিছে আপোনাৰ মানে বতৰটো চাই প্লেছটো বহুত কষ্ট দিলে তথাপিতো বতৰ আজি ভাল আমি ভাল হ'ব বুলি আশা কৰিছো আচ্ছা আপোনাৰ মানে মাটি উঠি থকা হৈছে আচ্ছা এইটো আমি ভাবিছো আজি নিশা বৰষুণটো নাহে খুব সুন্দৰ হ'ব আচ্ছা এইটো একদম টেনচন নাই ফ্ৰী পুৰা মাটি পেলাই পুৰা বঢ়িয়া ন পানী আহি আছে আচ্ছা আমি জায়গা দিব পৰা নাই ন आङो ओरैजाय एसे रायलायनि कमिटिनि मानसिफोरजोंहाय नैयावहाय मा जाहैबाय लिस्ट लाबाय थादों आदै आं नोंनाव एसे फंनैसो रायलायनि आदै खुलुमबाय आंनि नैबे चेनेलावहाय देग्लाय फुजाखौ माबायदि जागोन बायदि सानदों आदैया एसे खिन्थिना होदो जिरायबानो जागोन दे जागरण जागोन पाब्लिक गेदारिं जागोन औ दा जायगायाव बोथोरासो बहुत डिस्टार्ब होगासिनो दं बेनि थाखायनो जों दिनै बे रायजो राजाखौ मोजां फुजा फेस्टिभेल खुंफुंनो थाखाय ट्रेक्टरजों हागारगासिनो दं दा आरो बोथोरा एसे मोजां फैनायखाय जोंबो गोसोखौ मोजां मोनदों देग्लाय बोसोराव माने माबायदि एसे दिन्थिदो मा लाबोनाय जादों देग्लाय बोसोराव जोङो समाजनि थाखाय दखाननि न'फोरखौ जोङो टेन्ट हाउसनिफ्राय बानायनाय जादों बानिज्य मेला लाबोनाय जादों आरो लोगोसे सेकेन्ड नाइटआव जोङो धेमाजिनिनो भावना मोनसे लाबोनाय जादों बेबायदिनो जोङो सानथामनि हाबाफारि लानानै गाजा गोमजा खुंनो थाखाय थांखि लानाय जाबाय आच्छा नानिदा हेलौ आदा खुलुमबाय आंनिसिम खुलुमबाय देग्लायनि फुजाखौ आदाया माबायदि जागोनखौ सानदों बोथोरखौ नायनानै दाथ' आङो जिथुनाखि माने माखासे परिस्थितिखौ नुबाय बिनि बेलायावहाय आदाया माबाफोर बुंनो सानदों नामा गिबियावनो आङो जोंहा राजु धोनस्रि इउटुब चेनेलनि नायगिरि गासै नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय खुलुमनाय बावहरनाय थाबाय लोगोसे दिनै जोंनि नोलोबारि हालामाव दिनैनिफ्राय जागायनो गोनां लोखि फुजानि बागै आं मा बुंनो मा फोलानो नोंथांमोना मिथिदों दिनैसिम अखा हाबाय दंमोन नाथाय अकस्मात ओरैबायदि सान्दुं दुंदों गोसा माने जोंनि बे कमिटिनि मानसिफोरनि गोसोनि साननाय हनाय गासैखौबो फुरथि खालामनो हादों मानोना फुजाया मोजाङै जामारगोन बे फुजाया गाजा गोमजायै जागोन आं आसा खालामदों बिराद गिदिर मिना बाजार फैदों मेला फैदों लोगोसे देग्लाय बे दखानफोरखौ बिराद डेक'रेसन माने टेन्ट लाबोनानै साजायनानै होनाय जादों आरो ओंखायनो आं गासै बिंबां हालामनि गासै रायजो राजाफोरखौ आरो दाब जायगानिफ्राय जायफोरा इउटुबाव नायबाय दं बिथांमोनखौबो फैनानै जोंनि फुजायाव बाहागो लानानै मोजाङै नायगोनखौ आं आसा खालामदों ओमफ्राय ओरैनो फैगौ थांनाय बोसोरखौ देग्लाय बोसोराव माबायदि जागोनखौ सानो थांनाय बोसोरनिख्रुइ देग्लाय साबसिन जागोन बायदि मोनदों माने डेक'रेसनफोरा बिराद मोजां स्टेन्डार्ड आरो दखानफोरा मासे आप टु डेट जादों आरो माखासे गेलेग्राफोरा बारा एक्टिभिटिसफोरा बारा जागोन आरो लोगोसे रायखांनो गोनां बाथ्राया बेनो गाबोननि दिनाव 7 तारिखआव धेमाजि डिस्ट्रिक्टनिफ्राय मोनसे भावना फैगोन बेयाव एसामिस भावना आरो बे एसामिस भावनाखौ थांनाय बिश्वकर्मायाव माखासे 50 लाख हाउसियाव मोनग्राफोरा बेखौ दान आग बारायदों आरो दै भावनाया ओरैबायदिनो हरसे सोलिगोननो हरनि 9टानिफ्राय सोलिनानै साननि 8टायावसो जोबहैगोन गतिके बियो बिराद मोजां हाबाफारि सोरांजासे रायजोफोरा माने गोसोखौ रंजाहोनो हागोन आरो बेखौ স্বাধীনদা নমস্কাৰ আপোনাক মই কথা এটা সুধিব বিচাৰিছোঁ যোৱা বছৰতকৈ এই বছৰ মই দেখিলোঁ যোৱা বছৰ মানে বতৰটো বহুত ভাল আছিলে এই বছৰ মানে দেখিলোঁ হ'লেও এতিয়া মানে জগা এনেকুৱা বোকা হৈছে
এইটো ক্ষেত্ৰত আপুনি কিবা ক'ব বিচাৰে নেকি? ইতিমধ্যে আমি কাম লগাই আছোঁ, বাৰী ইতিমধ্যে ৰাস্তা পদূলি ধুনীয়াকৈ বনালেই, কাৰণ এতিয়া আমাৰ প্ৰায় বতৰ খুব ভাল হৈ আছে, গতিকে আমাৰ প্ৰায় সুন্দৰ হৈ আছে এতিয়া, কাৰণ আমি যিটো আশাত কৰিছিলোঁ সেইটো আশাত এতিয়া আহি আছে, কাৰণ বতৰৰ প্ৰতিকূলৰ কাৰণে অলপমান বেয়া অলপমান মানুহে ভাবিছিল, কিন্তু এতিয়া সেইটো মানুহৰ মাজত নাইকিয়া হৈ গ'ল। এতিয়া সম্পূৰ্ণ ৰাইজে আশ্বাস কৰিছে যে সম্পূৰ্ণ ধুনীয়াকৈ এতিয়া পূজাথলী ধুনীয়া হ'ব আৰু পূজাথলী সম্পূৰ্ণভাৱে মানুহে উপভোগ কৰিব পাৰিব। এতিয়া আপুনি ৰাইজক কি মেছেজ দিব বিচাৰে? মেছেজ মানে আহক সকলোৱে, ইয়াতে সম্পূৰ্ণ আপোনাৰ ভাওনাও হ'ব, তাৰপিছত আপোনাৰ এই দোকান পোহাৰ এতিয়া ইতিমধ্যে বহিলেই, আৰু এতিয়া সম্পূৰ্ণ আগৰ নিচিনাকৈ আহি উপভোগ কৰি যাওক বুলি আমি ৰাইজক অনুৰোধ কৰিম। মানে কেই তাৰিখলৈকে অন্তিম তাৰিখ হ'ব? এতিয়া আপোনাৰ আজি এইটো 6 তাৰিখ, 6 তাৰিখৰ পৰা আপোনাৰ 8 তাৰিখলৈকে। এতিয়া আমি জনামতে এতিয়া আমি বতৰ প্ৰতিকূলৰ কাৰণে আমি আৰু এদিন বঢ়াই দিয়া হৈছে, 4 দিন হ'ব। 6, 7, 8, 9 আচ্ছা 4 दिन। आदिया सानो नामा देग्लाय बोसोरावहाय माबायदि जागोन आरो थांनाय बोसोराव माबायदिमोन बेखौ एसे बुंना होदो आदिया। थांनाय बोसोरावथ' फुजाया बोथोर मोजांनि थाखाय जाखुमै थांदोंमोन, खुनु नांलाय खमलाय जायाखैमोन। देग्लाय बोसोरावबो गोग्गो आसा लानानै जाहाथे नांलाय खमलाय दाजाथों, बोथोरा अननानै जोंखौ मोजाङै बुंना हरनो थाखाय थियारि जानानै दं। खावलायबाय नङा होमबा? थिग আছে। आं नोंथांमोननो जा माखासे जिथुनाखि कमिटिनि मेम्बार बा सोरबा आफादगिरि आंथ' बेखौ सोंनाय जायासै, थेवब्लाबो बिथांमोनहा माखासे मेसेज होबाय। जेसेबांखिनि अखा हाब्लाबो माने बेखौहाय दायो बाला गारनानै बा बे हाब्रुखौ फोराननायनि खोथा बुंदों बिथांमोना, थेवब्लाबो बोथोरनि सायावथ' जोंथ' जेबो बुंनो हाया। फैबाय थानाय समावहाय जिथुनाखि थांनाय बोसोराव जाबायदि मोजां बारलांबाय, देग्लाय बोसोरावबो माने थांनाय बोसोरनिफ्राय साबसिन हामसिनै बिथांमोना खुंनो बा माने बे जिथुनाखि लोखि फुजाखौ बिथांमोना मोजाङैनो मोजां खुंनानै बारग'हरनो होननानै बुंदों। बेनिखायनो आंबो बयखौबो खावलायबाय जे नोंथांमोनहा नैबे जोंनि नोलोबारि फुजा मण्डप बा जोंनि नैबे गेलेग्रा फोथाराव गासिबो फैनानै नायफैनो थाखाय आं खावलायबाय। आरो लोगोसे जोंहा बेवहाय मोनसे इन्टारेस्टिं खोथाया जाहैबाय, सोरनिबा गथ'फोरा माने अबेबा गोजान जायगायावहाय गेलेनो थाखाय अबेबा माने टाउन सहराव थांनांगौ जायो। देग्लाय बोसोरावबो नोंथांमोनहा गाव गावनि फिसाफोरखौ गथ'फोरखौहाय गारि मटर गाखोनानै गारि भारा गारनानै थाङालासिनो नैबे जोंनि नोलोबारि गेलेग्रा फोथारावनो नोंथांमोना गाव गावनि गथ'फोरखौहाय बेयावनो रंजाहोनानै आरो लोगोसे देग्लायनि नैबे लोखि फुजाखौ नोंथांमोनहा मोजाङैनो मोजां बारग'बा मोजाङै मोजां माने आशीर्बाद लानानै नोंथांमोना थांफैनो हागोन आरोखि। आंबो बेखौनो आंनिफ्राय नैबे राजु धनसि इउटुब चेनेलनिफ्राय आं नोंथांमोनखौ खावलायबाय। आरो लोगोसे आं बयखौबो नैबे लास्ट एन्डिङाव खावलायगोन जे फैबाय थानाय नैबे जोंहा लोखि फुजानि आं बयखौबो आरोबाव खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय। आं बेनिखायनो खावलायबाय जे नोंथांमोना नैबे जोंनि नोलोबारि लोखि फुजायावहाय माने बोसोरफ्रोमबो माने मोजाङै मोजां ओरैबायदि गिदिर गेलेनाय बा बायदिसिना गथ'फोरनि रंजानाय बा बेफोरबायदि खेला दुला नोंथांमोना गेलेहोनो मोनो। देग्लाय बोसोरावबो आरोबाव फिन नोंथांमोना नैबे थांनाय बोसोराव जाबायदि गेलेनाय होदोंमोन आरोबा गेलेहोदोंमोन गथ'फोरखौ रंजाहोदोंमोन, देग्लाय बोसोरावबो नोंथांमोना नैबेबायदि गेलेनाय आरो रंजाहोनायखौहाय नोंथांमोना मोनगोन। ओंखायनो आं बयखौबो खावलायबाय नोंथांमोना दा मोनानिफ्राय गाबोननिफ्राय फैनानै सानब्रैसिम नोंथांमोनहा फैनानै बेयाव इन्जय खालामफैनो हागोन आरोना। आं बेखौनो दिनैहाय नोंथांमोननो भिडिअ खालामनानै दिन्थिबाय। नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा हाजासे शेयार खालामना होदो आरो जायफोरा दिनैसिम आंनि चेनेलखौ नायदों बा आंनि चेनेलखौहाय माने शेयार बा साबसक्राइब खालामाखै बा आं फल' खालामाखै, आं नोंथांमोनखौहाय साबसक्राइब आरो फल' खालामनो थाखाय गुरै खावलायबाय। आरो जोबनायाव आं बेखौनो बुंनानै नोंथांमोननो बाबाय, नोंथांमोना फैनो दाबावसै।